खुलुमबाय। गिबियावहायनो डिजिटेल रादाब आरो जि खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिबाय। लोगोसेनो फैबाय थानाय कालि फुजानि मुङावहाय आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय, लोगोसे गाहाम हामलायनाय थाबाय। दा बे समावहाय आं गिबियावहायनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम आङो आंनि धोरोमनिफ्राय आं अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। आरो आथिखालाव आसाम सरकारा खेल महारननि मुङावहाय मोनसे गेलेनाय बादायलायनाय फोसावदों। दा बेबायदि हिसाबैनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय जोंनि बे दावलिगुरि बिसिडिसिआवहायबो गाबोन सेकेन्ड फेज हिसाबै आसाम सरकारा फोसावनाय बायदियै गाबोन 4 तारिख नभेम्बरनिफ्राय जागायनानै 4, 5, 6 सानथामनि हाबाफारिजों दावलिगुरि सेभेन स्टार क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय बे खेला हाबाफारिखौ गाजा गोमजाङै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय। आरो हाबाफारि बायदियै बे खेल महारनावहाय काबादि, भलिबल, फुटबल आरो एथलेटिक्स हिसाबै 100 मिटार, 200 मिटार, 400 मिटार आरो 800 मिटार बे आयदाफारिखौ लानाय जादों। आरो बेवहाय एज केटेगरि हिसाबै 19 बोसोरनि गोजौनि हिन्जावसा आरो हौवासा आरो 19 बोसोरनि गाहायनि हौवासा आरो हिन्जावसा बिथांमोनखौ लानानै बे खेलाखौ दैदेनलांनाय जागोन। आरो बे हिसाबैनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि दावलिगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बे खेल महारननि हाबाफारियाव जायफोर गेलेगिरिफोरा रेजिस्ट्रेसन खालामदों, आं बिथांमोनखौ एबसेन्ट खालामाजासे साफ्रोमखौबो बेवहाय गाबोननिफ्राय जानो गोनां हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै गाव गावनि आयदाफारियाव बाहागो लानानै गाव गावनि रोंगौथिफोरखौ दिन्थिफुंनानै होनो थाखाय आं बिथांमोनखौ गुरै खावलायबाय। आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंनि दावलिगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय मानिजाथाव बा बोसोनगिरि, साननो हनो गोरों, मेलेमजिबि, लोगोसे मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोनखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों लैहोर लैहोर फैनानै गेलेगिरिफोरनि गोसोआव थुलुंगाखां होफैनो थाखाय आं बिथांमोननिसिमबो आं दावलिगुरि बिसिडिसिनि मासिगिरि जानानै आं खावलायहरनाय थाबाय एबा गंग्लायहरनाय थाबाय। गाबोननि बे जानो गोनां हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जों दावलिगुरि बिसिडिसि हिसाबै जोङो आलासि सायख'नानै लादों। बे हिसाबै जोङो बनरगाव 9 नं बनरगाव कनस्टिटिउन्सिनि TCLCC चेयारमेन श्रीजुत रबिराम ब्रह्म सारखौ जों गाबोननि बे जानो गोनां हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय जों बिथांखौ हांख्रायनानै लाबोगोन। आरो जों बिथांजों थि खालामखानायबो जाखाबाय। बेनिखायनो आं गाबोननि बे हाबाफारियावहाय जोंनि बिसिडिसिनि सिङाव थानाय साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आरो खेलाखौ मोजां मोनग्रा गासैबो मानजाथाव रायजो राजा बिथांमोनखौ, लोगोसे आंनि बिसिडिसिनि आंनि आंगोनि मेम्बार लोगो आरो आंनि बिबानगिरि बिथांमोनखौ गाबोननि समावहाय लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मदद होनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय। लोगोसे जोंनि हाबाफारिया फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय जागायगोन। बेनिखायनो साफ्रोमखौबो आं टाइमखौ नोजोर बोनानै हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय आं बुंलायै खावलायहरबाय। পোনপ্ৰথমে মই ডিজিটেল ৰাদাব আৰু লগতে আমাৰ জি খৌৰাং নিউজ চেনেলৰ পৰা আহিব পৰা আমাৰ মিডিয়া পাৰ্চনসকলক মই ধন্যবাদ যাচিছোঁ। কোকৰাঝাৰ জিলাৰ দতমা ডেভেলপমেণ্ট ব্লকৰ অধীনত আমাৰ ধাউলিগুৰি VCDCত অহাকালিৰ পৰা খেল মহাৰণ হ'বলৈ গৈ আছে। ধাউলিগুৰি VCDCৰ অধীনত 33টা গাঁও আছে। 33টা গাঁৱৰ পৰা অহাকালি দলে বলে ৰাইজে আমাৰ যিটো নেকি খেল মহাৰণ হ'বলৈ গৈ আছে, ইয়াতে সকলোৱে আগভাগ লয়। ধাউলিগুৰি VCDCৰ অধীনত বিভিন্ন জনজাতি আছে। ইয়াতে বড়ো আছে, ৰাজবংশী আছে, আৰু লগতে আদিবাসী আছে, নেপালী আছে, বিহাৰী আছে। যাতে সকলোৱে আমাৰ এই খেল মহাৰণত দলে বলে আহি আমাক এই খেলখন চলাই লৈ যোৱাত সহায় সহযোগিতা আগবঢ়ায়। আৰু লগতে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন যোনটো নেকি খেল মহাৰণত আগভাগ লোৱা ল'ৰা ছোৱালীসকলে দলে বলে আহি অহাকালিৰ যোনটো খেল হ'বলৈ গৈ আছে, এই খেলখনত আগভাগ লয়। আৰু লগতে আমাৰ ধাউলিগুৰি VCDCত যিটো নেকি এডভাইজাৰসকল আছে, মাননীয় এডভাইজাৰসকল, এখেতসকলকো মই এই মিডিয়াৰ জৰিয়তে জনাব বিচাৰিছোঁ যে অহাকালি সকলোৱে আহি আমাৰ এই খেলখনত আগভাগ লয়।
এইখিনিকে কৈ মোৰ সমূহ বক্তব্য ইয়াতে